दानिया जोङो महामाया मन्दिराव दसे बेरायबाय लोगोफोर नायलांबानो जाबाय। सोरबाया लादों फट', सोरबाया भिडिअ'। नै जिबौआ मा जिबौ होनो खिन्थाहर कमेन्टजों। गोमबोरदाया नै फट' लाखांबाय। खर' मोनबा जिबौ। आंबो फट' लाबाय सेल्फि। फुजा होलांनो सानदोंमोन नाथाय क्लस जाजोब्बाय, मारिजोब्बाय। 3थासोआवनो बन्द' जायो खोमा। जिबौ सिङाव नाहरबाय, फुजा होग्रा नुबाय। नायदो मोख्राफोरखौ। थालिर होबाय आङो, थालिरखौ थाइसे खानानै होबाय आङो। जालायबावा आसोल सिखा बुरजाखौल' नायो। नायदो मासेबो जाया। आसरित माने मेगनानो बुरजाखौल' नायो आरो। नायदो न' जा न' जाया खालि बुरजाखौल'। गावस्रा बुरजाथार राननानै होनो नागिरबाय, जाया जाया गिबायसो आङो। माने होनायाव आजावैखौ होबाय थायोबा रागा जोंनो जाहैदों। गारनानै सरबाय आङो लाना खालामबाय नै लोगोफोरखौ मा होनो उरुना ना मा होनो। नै मालाय गोसथोनाय लायै लायै मालाय फैनायनि सिम्बल, महामाया मन्दिराव फैनायनि गोसथोनायफोरखौ लानानै मालाय बेयाव राखि ना मा होनो उरुनाखौ खाहैजोबबाय आरो बे। अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आंनि चेनेलखौ। गोजोन्थों, बाय बाय।